धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिबाय। दिनै आङो जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै फंनैसो बाथ्रा बुंनो सिगांदों। जोंनियाव मोनसे इउटुब चेनेल दं बड'लेण्ड टाइगार मुंनि, जाय इउटुब चेनेलखौ धनजिब रामसियारि होननाय सासे सुबुङा सामलायो। बे इउटुब चेनेलाव खौसेथि बर' सुबुं आफाद एबा UBPO नि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंनानै बिथाङा फोसावदों। दा बिथाङा UBPOआ खस्थ' खालामालासिनो BTR एकर्डआव सिगनेसार होनो मोन्दों होननानै बिथाङा मोनसे बानसावनाय फोसावनायखौ जों नुनो मोन्दों। दा बेवहाय आं बेखौ बुंनो नागिरदों, UBPOआ खस्थ' खालामाखै, मानो खालामाखै बा मानो खालामदों बेनि सोमोन्दै UBPO नि आफादगिरि मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारी बिथांनि सोमोन्दैबो बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों। दा बेवहाय आं गिबियावनो बिथांखौ बुंनो सानदों, UBPO नि आफादगिरिया मिनेश्वर बसुमतारी नङा, फार्स्ट अफ अल मिहिनीश्वर बसुमतारी। मुंखौ नोंथाङा एसे मोजाङै मेनसन खालामोब्ला मोजां जागौ। आरो बिथाङा 1995 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफादनि बिथाङा सुबुं फोनांजाब एबा फोसावदिं नेहाथारिमोन। जाय समाव जोहोलाव सोमब्ला बसुमतारी आफादगिरिमोन, बै समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों मावथि हिसाबै हाबा मावबोदोंमोन। 1996 मायथाइयाव बिथाङा बै समनि BLTआव, जिहेतु BLT आरो एबसु फैसा गरसेनि फारनै बिखुंमोन बै समाव, नोंथाङा हयथ' बर'नि जारिमिनखौ फरायदोंबा एसे मोजाङै मिथिगौ। बिथाङा BLTआवबो अर्गानाइजिं सेक्रेटारिमोन। बिनि उनाव 2003 एबा 2003 मायथाइयाव BTC एकर्ड जानायनि उनाव बिथाङा बारग' BLT अनसाय आफादनि लेङाइ आफादगिरि मासिखौ लाबोबाय थादों। दा बै समसिमाव बिथाङा बर' हारिनि थाखाय बा जायफोर सेक्रिफाइस होबोदों बेखौ नोंथाङा हयथ' मिथियाखै। बिनि थाखायनो नोंथाङा एकदम गारमा हब्रा बुंनो नाजादों, जे फोरमान खालामनो नाजादों जे जेबो गैया होननाय बायदि। नोंथाङा हयथ' बेखौ मिथिगौ बा मिथियाब्ला आं खोन्थानो नागिरदों। बिथाङा जोंनि सानजारि नोगोराव थानाय SB बर' गोजौ फरायसालिनि सासे फोरोंगिरिमोन, लेङाइ फोरोंगिरि। जाय लेङाइ फोरोंगिरि पस्टखौ बिथाङा हारिनि मोजांनि थाखाय जाथिनि हाबा मावनायनि मुङाव भलेन्टारि रिटायारमेन्ट लादों। नोंथाङा बेखौ मिथिनाय नङा। थ' बिथांनि दरमाहाया दिनैनि समाव, जुदि फोरोंगिरि हिसाबै थानायमोनबा दिनैनि समाव 66,000नि बारायाव बिथाङा दरमाहा मोनगौमोन। दा बिथांनि जायफोर स्टाफफोरा गासिबो 66,000 दरमाहा लानानै खामानि मावबाय थायो। थ' बेखाय नोंथाङा बिथांनि सायाव आसि थुनायनि सिगां दाना मोनसे कुइसनसो आं नोंथांनाव खालामनो सानदों। नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों बेसेबां सोमोन्दो थानानै बेसेबां खामानि मावखो? आरो नोंथांनि जा खामानि मावनायनि अबिगथा बा रोंगौथिखौ नोंथाङा जोंनो अननानै हायोब्ला फोरमाय। दा बेवहाय UBPOआ खस्थ' खालामाखै मायाखै। नोंगौ, UBPOआ 2014 मायथाइयावसो जोनोम जादों, राइट। नाथाय UBPOआ जोनोम जानायनि आन्दोआव सोरबा बायदि सुबुंफ्रा दङ, नोंथाङा मिथिगौ ना? नोंथाङा मिथिया। मिथियोब्ला नोंथाङा बे नैबे बाथ्राफोरखौ बुंनाय नङामोन। आं नोंथांनो फोरमायनो सानदों, बा फोरमायनो गोसो गैयाब्लाबो नोंथांनि थाखाय, जाहाथे नोंथाङाबो जोंनि बर' हारिनि सासे सुबुं, सासे इउटिउबार बिदि हिसाबै जों नोंथांनो फोरमायनो सानदों जे जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जायफोर सुबुंफोरा PTCA मुभमेन्ट, रमान स्क्रिप्ट मुभमेन्टजों लोगोसे 1987 निफ्राय बड'लेण्ड मुभमेन्ट, बै बड'लेण्ड मुभमेन्टसिम PTCA, रमान स्क्रिप्ट, बड'लेण्ड, बै मुभमेन्टसिम जायफोर बिथांमोना थैथाब थांथाब नांदों, बै बिथांमोना दिनैसिमबो जोंनि ओनसोलाव दङ। नोंथाङा मिथिगौ ना? जेब्ला 1987 निफ्राय बड'लेण्ड मुभमेन्ट सोमावसारदोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव, बै समाव बर' पिपल्स एक्सन कमिटि BPAC होननाय गुसुङै बै मोनसे आफाद दंमोन, भलन्टियार फर्स दंमोन। थ' बैफोर आफादफोराव बिबान लाबोनानै हाबा मावबोनाय गासै सुबुंफोरा
जोंनि नैबे UBPO आफादाव दङ आरो UBPO खौ दाफुंनायनि मेइन जाहोनानो जाहैबाय बिथांमोनना BTC बायजोआव थानाय बर'फोरखौ खौसेयै लाबोनानै मोनसे गोख्रों राजखान्थियारि मोन्थाय दाबिनानै जोंनि राजखान्थियारि मोन्थायफोरखौ संरैखा खालामनो थाखाय नाजाबोनाय थ' बैफोरबायदि सुबुंफोरा थानायनि थाखायसो दिनै UBPO आ दङ दा बे समाव खस्थ' खालामनाय खालामैखौथ' जों मा बुंबावनो नोंथाङा जोंनि हिस्टरिखौ हयथ' मोजाङै मिथिया नोंथाङा गोसोआव दंना 2016 मायथाइनि 1 जानुवारि अक्ट'आव बै समनि आसामनि गिबि मन्थ्रि तरुण गगৈ बिथाङा बायजोआव थानाय बर' सुबुंफोरनि थाखाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल होननाय मोनसे फोसावदोंमोन दानिया नोंथांनाव आं मोनसे प्रश्नसो खालामनो नागिरदों कुइसन BTR एकर्डआव जोंनिया फैदों बर' कसारि वेलफेयार काउन्सिल जों डिमान्ड खालामदों बर' कसारि अट'नमास काउन्सिल दानिया नोंथाङा आंनो फोरमायदो वेलफेयार आरो अट'नमासनि डिफारेन्सआ मा डिफारेन्सखौ मिथियाब्ला नोंथाङा आंजों थोंजोङै कन्टेक्ट खालामनो हागोन आं नोंथांनो बुजायगोन आं दा नैबे गुवार लेभेलाव नोंथांनो बुजायनांगौ दं होननानै आं सानाखै जिहेथु नोंथाङा जोबोद गोरों मानसि धेमाजि जिल्लानि आफादगिरिखौथ' नोंथाङा 5 थाखोनि सुबुं माने फरायसाजों रुजुबाय नोंथाङाथ' इउनिभार्सिटि PhD डिग्री लानाय जानो हागौ जोंहा बेयाव बुंनांगौ खोथा गैया बे जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा सोरनिबा रोंनाय रोङैखौ जों आसि थुनो गोसो गैया आरो थुनांगौ दं होननानैबो जों साना थ' बै समाव फोसावनाय बायदियै बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ जों दाफुंनायनि लामायाव दङमोन नाथाय माखासे टेकनिकेल उसुबिदा जादों बे टेकनिकेल उसुबिदाखौ नोंथाङा दा हयथ' माबा माबि बखिनो हागौ आं फोरमायाब्ला आं बारा गुवारै फोरमायनो नागिराखै नोंथाङा मिथिगौना जे आसामाव मोनबैसे ट्राइबेल काउन्सिल दङ मोनबैसे ट्राइबेल काउन्सिल दं बै ट्राइबेल काउन्सिलनि सिङाव थानाय आरो बायजोआव थानाय नैबे खोथाया तरुण गगैया खालामनो नागिरनाय काउन्सिलाव डिस्टिंक्ट नङामोन बेनिखायनो जोङो थायाखै बेखौ मानो लाफुंजोबालासिनो बेखौ फोजोबनानै जिहेतु गासिबो एज ए होल माने बर'फ्रा थानांगौनि खारनाव जों बेखौ दोनथ'नाय जादोंमोन बिनि उनाव जोंनि मनरन्जन बसुमतारी बिथांनि सोमोन्दैबो नोंथाङा एसे बुंबाय UPPL नि आफादगिरिखौ बुंनाय बाथ्राफ्रा भेलुलेस जुदि बुंदोंब्ला नोंथाङा मानो खर' सानांगौ जाखो नोंथाङाथ' खर' सानांगौ गैलामोन भेलुलेसबा थ' जोङो प्रमद बर' बिथांखौ जेबो गाज्रि मोननाय गैया UBPO आ खारन UBPO आ प्रमद बर'जों जेसेबां सोमोन्दो दं नोंथाङाबो हयथ' प्रमद बर'जों एसेबां गैयाबो जानो हागौ सन्देह दं आंहा UBPO नि साफ्रोम मावथिफोरा प्रमद बर'जों जोङो सोमोन्दो दं जों बेखौ बुङाखै जे प्रमद बर'आ जेबो मावनाय नङा बिदि होननानै जों माब्लाबा फोसावाखै जोंनि आफादगिरिया बेखौसो बुंदोंमोन जे प्रमद बर'खौ जों दिनैनि सानाव जों राजखान्थियाव लुबैयाखैमोन बिथांखौ BTR नि जाफोर एकर्ड जायफोरखौ सोरबाया इउटिउबफ्राव बुंदों जे फेसबुकाव बुंदों जे माने जों उमुक मोनबाय आं बुंदों बे उमुगा मोनगोनसो दासिमबो जायाखै एग्रिमेन्ट जादों नाथाय इमप्लिमेन्ट जायाखै इमप्लिमेन्ट खालामनायनि खाथिराव जों प्रमद बर' बिथांखौ मा होनो राजखान्थियाव बारसोमथ'वालासिनो जे बिथाङा नैबे एग्रिमेन्टनि इमप्लिमेन्टेसननि खामानि मावनांगौमोन दिनै नोंथाङा बुंदों जे बिथाङा राजखान्थियाव थांनानै